गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ दिनैनिफ्राय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव सानब्रैनि हाबाफारिजों जागायबाय बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल 2023। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बानजायनायाव आरो बिटिसि सरकारनि मददजों दिनैनिफ्राय 4 साननि हाबाफारिजों जागायबाय बड'लेण्ड मुलुगनां गियान फोरबोआ। फुंबिलि समाव बिटिसि खुंथायनि गाहाय प्रमद बर' आरो गोबां मावफुं सोद्रोमा बिथांमोना गोजोननि थाखाय फारौ जरा बेरहोना हाबाफारिखौ जागायो। दिनैनि बे जागायनाय सानावनो ओनसोलनि रायजोनि हादरनि आरो मुलुगनि गोबां गेदेमा मेलेमजिबि सोलोंथाइगिरि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लाफैनायखौ नुनो मोन्दों। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव सुबुं सांग्रांथि हानजा सुनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारिनि गेजेरजों जिल्ला एबसुआ माखासे थांखिफोर लादों। बेफोर जादों बर' बिजों सोलोंथाइनि जेंनाफोरखौ फोजोबस्रांनाय, खोमसि फोथायनायखौ समाजनिफ्राय गैया खालामनाय, ड्राग्स जौ जुवाखौ समाजनिफ्राय गैया खालामनाय, रां लुथिनाय आरो आयेन बेरेखा हाथियार बाहायनायखौ फोजोबस्रांनाय, समाजाव गोजोन थासारि गायसननाय, सुबुंनि जिउ आरो सम्पतिखौ रैखा होनाय, उन्दै बैसोआव हाबा जानाय आरो मानसि लांखारनायखौ समाजनिफ्राय गैया खालामनाय, बिफां लाइफां मिथिंगाखौ रैखा होनाय, बेफोर जेंनाफोरखौ फोजोबस्रांनायनि थांखियै दिनै चिरां जिल्ला एबसुनि बानजायनायाव जिथि दुवार दखरा एबसुनि सिङाव आथिंजों 2 सान हानजा सुनाय हाबाफारि बानजायो आरो बे हानजा सुनायाव चिरां जिल्लानि सिंनि गासै 400निबो बारा एबसुनि मावथिफोरा बाहागो लायो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव नुजाथिनानै बे हानजा सुनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो एबसुनि गाहाय नेहाथारि कनेन्द्र बसुमतारी बिथाङा। जोबोद दुखुनांथाव खौरां, शिलंआव गारि जाब्रबथायजों फोरोंगिरिफोरनि जिउ खहा जादों। बाक्सा जिल्ला बरमा एस.टि. जन्स ओइस.एस. स्कुलनि प्रिन्सिपालजों लोगोसेनो फोरोंगिरिफ्रा शिलंआव सिमेन्ट रोगानाय गंसे ट्राक गारिनि जाब्रबथायजों जिउ गोमादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बरमा एस.टि. जन्स ओइस.एस. स्कुलनि फादार प्रिन्सिपाल माथेउ दास, हेडमिस्ट्रेस मिला ग्रिम दान्टेस, समाज सिबियारि आरो सिस्टार प्रमिला तिर्की, फोरोंगिरि रशि नांरुम, फोरोंगिरि मिरनजों लोगोसेनो गारि सालायगिरि सन्जय सरगियारिया जाब्रबथायजों जिउ गोमायो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। एजिपि दोलोनि फोनांजाब नेहाथारि कास्टम बसुमतारीया अदालगुरियाव फैनानै बर'नि मोनफ्रोमबो आफादखौ खौसेथि जानानै डेम्बेश्वर मोसाहारिनि गोथै सहखौ बोखांनायाव हेफाजाब होनो खावलायदों। अदालगुरियाव जालांनाय प्रि प्लेनिं खालामना आसाम पुलिसा गावथारनाय डेम्बेश्वर मोसाहारिनि बिसिया दासिम फिसायनि गोथै सोलेरखौ नुनो मोनाखै। दाय गैयै डेम्बेश्वर मोसाहारिखौ आसाम पुलिसा साजिना गावथारनायखौ गोख्रों रावजों सोंखारदों एजिपिनि फोनांजाब नेहाथारि कास्टम बसुमतारीया। बिथाङा खौरां बिजोङाव आसाम पुलिसखौ गोख्रों रावजों सोंखारना बिथाङा सोंलु खालामदों मानो आसाम पुलिसा दाय गैयै बर' फिसाखौ बेबायदि साजना गावथारदों होननानै। बेनि बिजिनो दासिम गोथै सोलेरखौ जावखांनानै दिन्थियाखै। डेम्बेश्वरनि अनसुलि बिजिया दासिम हालाय हाबाय जाना फिसायनि थारनियाय मोननो खाराव माराव दङ। दासिम बिनि सायाव बर'नि राजखान्थि दैदेनगिरि आरो माहारि आफादफोरखौ बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनाखै। आसाम पुलिसा मानो दाय गैयै बर' फिसाखौ गले गले साजना गावथारदों रागा जोंदों कास्टम बसुमतारी बिथाङा। बिथाङा बुंदों थांनाय 2022 मायथाइयावबो क'क्राझाराव आसाम पुलिसा जनक आरो जोंसारखौ बेबायदिनो साजना गावथारदों। दासिम बेनिबो थार बुजिनाय मोनाखै। मानो आयेन थासेयावबो आसाम पुलिसा गावथार होनना गोख्रों रावजों हारनियाव लकट समाव बाथ्रा बुंदों कास्टम बसुमतारी बिथाङा। रायजो राजाफोरनिसिम गाहाम खौरां। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनि सोहोरनि साहा 6 किल'मिटार जानथायाव थानाय बर' बाजाराव आयुर्वेदिक थेरापि सेन्टारखौ गासिबो सुबुंनि मोजांनि थाखाय गायसननाय जादों। बेनिखायनो माखासे साननि सिगांनिफ्रायनो सोरनिबा देहाया सानाय सुनायजों भुगिना दंब्ला फाहामथाय लाफैनो हागोन आरो गाम सौसे सुमाबो गावनि देहाखौ मोजां रिलेक्स खालामनाबो लानो हागोन। बेनि अनगायैबो जेरै सिं सानाय, हान्थु सानाय, मिजौनाय, मोदोम सानाय, जरा जरा सानाय, गोदना सानाय, पेरालाइसिस आरो जिन मोननाय बायदि बायदि गोबां प्रब्लेम गोनां सुबुंफ्रा फाहामथाय लाफैनो हागोन। सोरबाफोर बिथांमोना बेफोरबायदि जायखिजाया प्रब्लेम दंब्ला थोंजोङैनो 7086858977 बे जानबुं नम्बराव आबुं खौरां लाहरनो हागोन। गुवाहाटीआव 22 अक्ट'निफ्राय 4 मार्चसिम खुंफुंजानो गोनां डक्टर टीआव इन्टारनेशनेल फुटबल ट्रफि बादायलायनायाव गेलेनो थाखाय बड'लेण्ड टीमआ दिनै ओंखारलांबाय। गेलेगिरिफोरखौ थुलुंगाखांहोयो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ। बिटिआर गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ बिटिआर दोलोखौबो बेबायदि गेलेनो खाबु होनायखौ जोबोद गोजोननाय फोरमायदों आरो बाख्नायनानै साफ्रोमबो गेलेगिरि बिथांमोनखौ मोजाङै गेलेनानै बिटिआर हालामनि थाखाय गोग्गानाय लाबोनो हायो बेनि थाखाय गाहाम हामलायथि बावदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बाक्सा जिल्ला बड'लेण्ड मुंख्लं नखरारि आफादनि 3थि बोसोरसेला जथुम्माखौ सुबनखाथायाव फैगौ 3 मार्चआव खुंफुंगोन। बाक्सा जिल्ला आरो तामुलपुरनि बेन्दोङाव थानाय मोनफ्रोमबो मुंख्लं नखरारिफोरनि सोद्रोमा आरो हालामनि रायजो राजाफोरखौ बे हाबाफारिनि गेवलां मेलाव
बाहागो लानो तामुलपुर आनसलिक मुंख्लं नखरारि आफादनि आफादगिरि महेश नार्जारिया खावलायहरदों।